दिनावहाय बिपिएफ दोलोआवहाय लोब लोब रायजोफोरखौ फैनाय नुदों सार मा सान बुङो दिनै कसुगाव ब्लकनि आन्दाराव 6टा प्रग्राम दङ 6टायाव मोनसे कसुगाव ब्लक अफिसावनो जाना थांबाय आरो बे लकामानि गामि जयैजों लोगोसे जोंना मिथिंबो जाफादों गथ'थे दिनैनि दिनाव जिखिनि जों नुनो मोन्दों बर'आनो जा आदिबासियानो जा बा मुस्लिमानो जा बेंगलियानो जा राजबंसियानो जा जोंनि दलाव हाजार हाजार जयेन जागासिनो मोनसे समाव इउपिपिएलखौ बिसास खालामनानै बिथांमोना इउपिपिएलजों थाफादोंमोन भट होदोंमोन खिन्थु दिनै जेरैबायदि आसा खालामदोंमोन इउपिपिएलनिफ्राय प्रमद बर' सरकारनिफ्राय राजबंसिबाबो दिनै फैफिनजोबदों आदिबासिफ्राबो दिनै फैफिनजोबदों मुस्लिमफ्राबो दिनै फैफिनजोब्बाय मथथे गासिबो जाथियानो दिनै बिपिएफखौ मदद होनो होननानै हाजार हाजार इउपिपिएलखौ नागारनानै जोंनाव जगदान जागासिनो दं बेखौ नुनो मोनगासिनो दा बेखौ नायनानै जोंनि बिपिएफ हान्जाया देरहानाया खाथां जानानै दं 100आव 100% बिपिएफ हान्जाया एबाराव खाम्फा बरगयारी बिथाङा क'क्राझार लकसभानिफ्राय देरहागोन आरो दरं अदालगुरियावबो जोंना दुर्गा दास बर'आ देरहानाया खाथां जानानै दं मथथे जोङो बिपिएफ हान्जाया एबाराव माने खोब लाखि होननानै बुंजायो बे 2024 सना माने जोङो सानै एमपि दैखांहरनो हागोन खोथाया बेनो बिटिआर दफाफोरनि माखासे दफाफ्रा जाफुङाखै बेखौ राजु नार्जारिया बुंदों बिटिआराव जिखिनि सान्थि सुक्तियाव जिखिनि लिरनानै लाबोफादों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै दिनै आसाम केबिनेटआवबो पास जायाखै दिल्लीयावबो पास जायाखै माबोरै इमप्लिमेन्ट जानो बिटिआर एकर्डनि सायाव मोनसे केबिनेट डिसिसन जानांगौ अब्लासो दा बे सुक्तिफ्रा बेनि दफाफ्रा जाफुंगोन बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम गभर्नमेन्टआ केबिनेटआव सावरायाखैआनो बबे दफाखौ इमप्लिमेन्ट जाजानो लुबैदों बेखौ मिथिनानैबो इउपिपिएलनि आरो आबसुनि आफादगिरिफ्रा दासिमबो मिडियायाव बुङाखै जेबोखौ मिथियावसो जाखानाय गोरोमोनब्ला बिदि नङामोन बे सुक्तिया मिथियावसो जानाय प्रमद बर'आ मिथिखाया जेबो बे हिसाबै बे भुल सुक्तिखौ खालामखादों बिथांमोना दासिमबो मिडियायाव जेबो बुङाखै सार प्रमद बर'आ 2 मासनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय 2 मासनि उनावनो रिजाल्टनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपि फाटाफाटि जाखाबाय बेहाय रायज्लायनांगौ जेबो गैया अथ'थे बिटिआर सुक्तिनि सायाव दिनैसिमबो आसाम केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै दिल्ली केबिनेटआबो खेबसेबो सावरायाखै बोरै इमप्लिमेन्टेसन खोथा बुंबाय थानो माखौ लानानै इमप्लिमेन्टेसन सावरायाखैयानो मोनसे सान्थि सुक्ति जाबाय मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि सायाव आसाम केबिनेटआव दिनैसिमबो खेबसेबो सावरायनाय जायाखै बेनो सार ओमफ्राय माखासे रायजो राजाफोरनि सोंनाय माने इउपिपिएलनिखौल' बुंबाय थायो नाथाय बिजेपिखौ जेबो बुङा होननानै बुङो सरकारखौ सोर सालायदों सरकारखौ इउपिपिएलआसो सालायदों जाय मानसिया सरकार सालायदों बेखौसो बुंगोन दा बिजेपियाथ' बेहाय सरकार सालायाखै लोगोसे लाफादों आसल सरकार सालायग्राया इउपिपिएल आसल सरकार सालायदों इउपिपिएलखौ बुङाबा सोरखौ बुंनांगौ बिजेपियालाय लोगोसे लाफादों ঠিক আছে